मा बुंदों? लोखिया जेलाव दङ? लोखिया जेलाव नाथाय मानो? माब्ला? दे आं थांगोन। जोंनाव थानाय मानसिया मानि थाखाय बेफोरबायदि थांखो बे? आयै, लोखिया जेलाव दङ नाथाय मानो? मा दायाव हमजाखो बेलाय? बेनोथ' जोंनावनो थाबाय एसे मोजां आंथ' मानसिखौ मोजांसो मोनदोंमोन। नाथाय बोरै बोरै बिदि जाखो? अब्लाबो आं बेखौ बख'हैगोन। औ मम, जोबोद मोजांथ' बियो आरो बख'हैथार। नाथाय बिनि दायखौबोथ' मिथिनांगोन ना बिबा मा दायाव हमजादों? जेखि दायाव हमजाया मानो, नाथाय आंनि खामानिखौ बियो एकदम पारफेक्ट मावो। आं बेबायदि मानसिखौ खोमानो गोसो गैया। बेखायनो आं थांगोन, बेखौ बख'नानै लाबोगोन जेलनिफ्राय। बेबायदि लोखि बायदि मानसि मोननो थाङा नङाना? बेथ' बे आयै, नाथाय बिदि दाय मावथावगौ नुवा माथो मानसिखौ। रायलायनाय होननाय दलर दलरसो मावजोबोमोन बियो। बिदि माबा मोनसे क्राइमबो खालामनो हालायो आरो बियो। मोनसे बुंनायावनो दंखायो माथोहाय, महराव नायनानै रावखौबो सिनाया नङाना? औ बेबो मोजाङै सोंग्रो आयै। बिनिफ्रायथ' मानसिखौ बिदि जानला मोनला माबा गिदिर क्राइम खालामबाथ' बख'बा जारला जागोन ना, उनाव जोंखौ एटेक खालामबालाय। बास आइ, लोखिखौ आंनो बेबायदि मानसिखौ नांगौ बुंखाबायना, आं बेखौ ओरैनो हेगाराथ'। जि खालामगोन आं दङ। दे होमबालाय। आरोथ' आइ, आं जायनि खोथा बुंदोंमोन बे समफोरहाय फैसिगोन। नोंथ' दाख्लै बुंबाय थादों बे फैबा नों न'आव थाया आरो बेखौ नाया बेखायनो आं दाख्लै समखिनिखौ दसे थाथ'बावबाय। नाथाय दा बियो फैनो बुंबाय, बेबो फैसिगोन, नोंबो राजि जादो दे। आयै, नों मानो खोथाखौनो बुजि मोना दे? बास आइ, एबारथ' नोंनि हाबाया जानानैसो गारगोन मिथिबाय? नों नोंनि लाइफखौ साना आंथ' सानोना बिमा हिसाबै। आरोथ' आं नोंनि मोनमानिखौ एसेबांबो फुरा खालामहोआ, मिथिबाय गासिबो खोथायावनो। होमबालाय नों बुंबानो आं हाबा जाथारनांसिगौ आरो ना, जायजों बेजोंनो? जाथारा आङो, बुनानैसो हरगोन आं फैबाथाय। सना आइ, बेफोरबायदि बुंबानो जागोन नाहाय? मानो जाया आयै? आं गोसो गैथारिखौनो नोङो जबरदस्ति बुंबा जागोन ना? आंहा रावजोंबो हाबा जानो गोसोआनो गैया। नों बुंबानो जाया, आं लोगोबो हमा, नायाबो, जेबो खालामाबो। मानि थाखाय एसे अख्रा? नोंबो अख्राबा आंबो अख्रा, मोनथिनानै लाखा। फैगोन मानेथ' फैगोन, आरो नोंबो मोजां देलायनानै था समफोरहाय। आंहा बेलेग खामानि दङ, नों थाथ'। आयै, आं नोंनि खोथाखौ मानिनो हाया माब्लाबाबो। नङा आइ, आं नोंनि जिउखौ बेबायदि बरबाद जानो होनो हाया, मिथिबाय? गावनि जिउआदि मा जालांदों बेखौ बुजि मोनाखै, देनांसो बुजि मोनगोन। बेखायनो नोमाया नोंनि मोजां थाखायसो सानदों। बांद्राय एथ'बां जबरदस्ति खालामबाना आयै, आं बुंखाबायना आं नोंनि खोथाखौ मानिनो हाया। आंहा हाबा जानो दरखारबो गैया, थांगोन आं बिनिफ्राय न'निफ्राय। दे जादो दे आरो। ओमफ्रायथ' र' एबाराव अमाखौ सिथारनानैसो फानगोनलै जोंहा। मानोना आंहा बिबु बिला मायबा मायबि जानांगौ दे आरो माथो। ओमफ्रायथ' थुनथुलिखौ अमा रायखस होनबाबो जेबो खुनु खोथा गैया। मोजां मोनो नालाय मोजां मोनो आरो आंहा। आंनि फेभरेट गोथाव बेदर बियो। बेबायदि अखा जाबाय थाबाना बोथोरा, आयौ हाबाब, पक'रा गरम गरम सावनानै जानो मार मस्त मोजां मोनोलै आङो। मैयाबो साना ओमफ्राय फन हरफिननो होनबाय, मा जाखोबा फनखौनो हरासै सानला। दे जियानो जा, हरबाबो हराबाबो दायो हरा बे मालाय, आंबो हरथ'वाखैलै। मालाय गावनि बिबैनाव थांदों, आलासि जाहैगोन, मालाय बेदर फिसा जागोन। इन्जय खालामथों दे, माथो जानोना। ओइ आब', करियाननि खानायखौ हाखोलायनानै बर' नोङो सेंग्रा खखाबनि दारिजों। ओइ गथ'आ। औ ब्रा आब', औ हेन्डसोम नोंखौ नुना आङो मानोसो। बा रे बा, थेख्ला बा, गानफोरखौबा मोनथिजोबलाय आरोना नोङो, गानफोरखौबा मोनथिजोबो। लेखाफ्रावबा बिदि दंना गैयालै? इस, दङब्रा आब', नाथाय आं दिनै नोंनाव मोनसे खोथासो बुंनो फैदोंलै। मा खोथा जानो आरो? फैसा नांगौ होनसिगोनलाय बे? फैसा नङालै आब'। अब्ला? नोंना फना गाज्रि जाबाय, माबा जाबाय होनना फन गोदान बिदोंलै आंनाव? जि फनखौ लादों बेखौनो मोजां ला आरो गोबाव जोरनांगौ दै, गोबाव जोरनांगौ। गाज्रि जाबाबो बानायना होफिनगोन आं, थेवबो गोदान मोनथ'वा। फन नङालै आब', आंनो ना, माने मोनथिगौना नोङो, आंनि लोगोफ्रा मालाय गासिबो गारिजों थाङो, स्कुटिजों थाङो। माथो जाखो ओमफ्राय थांनायालाय? नोंबो थांदो आरो साथा हमनानै गथ', साइकेलालाय माथो जाखो? थै, साइकेल नङालै आब'। ओमफ्रायथ' दा मोनथिगौना, आं गिदिर देरबायथ', थेख्लाया दा थेख्ला नंला। थेख्लाया थेख्ला नंला? औब्रा आब', ओमफ्रायथ' दाथ' आंबो सेंग्रा जाबायना, सेंग्रा देरबाय। औ, सेंग्रा देरबाय माथो जाखो आरो? मोजांनि बाथ्रा, सेंग्राथ' देरखानांगोन ना नोंबो।
मेथाइ सेख'लायबाय थानोसै। नङा आब' आंनो ना गारि नांसिगौमोनलै मालाय बयबो कलेजाव गारिजोंसो थांजोबखायो। मा होनदों गारि नांगौ? औ ना आब' थुनथुलिलै गारि बायदोना माबा स्कुटि नङाबा बाइकबाबो जागोन। आं बेसेथो बिदि थांबाय थानांगौ दे मालाय बयबो गारिजों थाङो नङाबा स्कुटि दंखाजोबो लोगोफोरनाबो साइकेलजों थांबाय थानोसै आं। ओइ गथ' बा सेंग्रा देरथारबायानो होमबा नों गारि सालायनो हानाय जाबाय गथ' हा? औब्रा आब' बै आदा रकिनिखौबो आं सोलोंबाय थायो दा रोंबायना। देना आब' बायदोना मोनसे। ओमफ्राय गुमैखौ बुंबाथ' गुमैयाबो माबाखागोन बियो। ओइ गथ' बिनिफ्राय मोखां दुलुनो आथिं आखाइ बायनो लुगैदों हो? दानिफ्रायनो बिदि सालायनानै बहाबा दाब्रायलांसै नामा हो? ओइ मानो बिदि बुङो दे बिदि नङाना। बिदि नङाबा माथो दे फरायनायाव गोसो हो गथ' फरायनायाव दानिफ्रायनो गारि नामा? नायनाय मा जायोथाय आइयाबो बिदि बुंबाय नोंबो बिदि बुंबाय होमबा। नोंनि मोजां थाखायसो बुंदों आङो। बेखायनो फरायनायाव गोसो होग्रोना देनां बायगोन दा। दासो नों मेट्रिक पास जादों दासो कलेज हाबजेनदों मानोलाय दानो गारि? ओमफ्रायथ' दा नों बायनो हाखासैना आब'। हायो नाथाय आं दानो बायथ'आ। आंहा सिमाङा न' लुग्रोनांगौ बिनिफ्राय माबा माबि बिराद खामानि दंग्रोयो। दानो गारि लानायनि जेबो सानथ'आखैनो आं मिन्थिदोंना गथ'? ओइ आब' गारियासो जरुरिसिन दा आइयाबो माने बहाबा थांबा ना एखनबा नों गैयियाव इमारजेन्सिबा आंजों थांनो हागोन ना आं दोनलांब्रबनो हागोन दा। गारि बन्द' जाबा मा बन्द' जाबा माजों थांगोनलै? आच्छा बेफोरखौ मानो सानबाय थादों नों? थां गोख्रै थां कलेजाव थांदो ओंखारनानै दुगैनानै। ओइ आब' मानो बिदिरा दै बुजियालै नोंबो। बुजिया बुजिनि खोथा नङा बे गथ'। आंनाव दानो गारि दाबिथारलै नोङो। गारियाथ' आं जेरैखि जायाबाबो लाखागोन आब'। नायबाय था नोंसोर राजि जाथाराखैना र'। नोंसोर मानिथाराखैना मानिहोथारगोन आङो। मा बुंबावनो दानि गथ'फोरखौ देनाय। बाबु थिख्ला गारिखौथ' आं होनो हायो र'। नाथाय माब्लाबा समाव बोरैबा गिनाय मोनो आङो। माबोरैबा लोगोफोरा मोजां थागोन गाज्रि थागोन मालाबा बोरै सालायफ्लांगोन हो? ओरैनो देरफुनाय गथ' मा जायो मा मायोलै गारि थाब्ला? आं गिनाय मोनसोयो। नांगौबा र' नों एसे देरबावथोंना। मबाइलखौबो होथ'बावासैमोन आङो नाथाय मा खालामनो। दाथ' आरो अनलाइन फरायनाय आरि बेफोरबो जायोना बेखायनो होनांगौ जाबाय दे आरो। अनलाइननिबो बिराद खामानि जासैना बेखायनो सोलोंखाथोंसै होनना होबाय दे। नाथाय बे गथ'आ बिदि मानिबावनाय नङालै। एकदम माबाबाय था गावनि साननाया जाफुङागौ मानि सेस्था खालामबाय थाबावगोन बियो। जुरि नोंसोरलाय बेफोरखौ मा सानलाबायदों? नोंसोर साननाय बायदि जेबो नङा दे। अब्ला बे आफानि बायदिसिना बुंलाबायनाय जानला मोनला गोदाव सोराव बेफोरलाय मालै आयं? नङा मेहेर बेफोरबायदि जेबो नङा। आंखौ बुङाखैमोन माने जुरिखौसो बुंदोंमोन सोराङा। बे हौवायाथ' एसे मोद्लाखा सिगांनिफ्रायनो मानसियानो मोद्ला मोसिखा। हजोंहाय मोनाव एसे मोजांजों थांबाय आलासि जानो गावखौबो लिंहरबाय ओमफ्राय गावहा मानो थाङासै? दा नै बेहायसो फैना जौ फेनानै दंफैबावोनो आसोला। औब्रा जोंनो थांजोब्बाय बे आफाया मानो फैयाखै बे? आरो नोंसिनावसो माने बेहायसो डाइरेक्ट फैना दंफैबावो हो? बेफोर मा इमि हो मा? नङा जुरि नोंसोर आंखौ जानला मानलासो सानथारबायदांहाय। अब्ला नोंलाय आंनो मानो खिन्थाहराखैसै हा? बे न'आव फैनानै दंफैयो बेहाय बिदि होननानै। बिनिफ्रायथ' न'आव रावबो गैया आरो बिनि फारसे गोदो मालाय गोसथोलायनायखाना सिगां बिसोरो। आयु सोरां नों मानसियानो मासे मोद्ला जाथारखो होमबा देनाय। रागा जोंबा गोदोना सोदोना सेबथानो लुगैला आं बेखौ। मानसिखौनो फिसाइबाबो खाथिर गैयालै आंजों। औलै आयं नों खिन्थाहरबानो जायोमोन दे ओमफ्राय आफाखौ थिनहरबानो जायोमोन ना बे जौ फेनाय मानसिखौलाय आरो। नङाहाय मेहेर बाबु माने नोंनि नोमफायासो बेहाय। आंथ' हारसिंसो दङमोन ओमफ्राय गावसो फैबाय। रायलायनायावनो बोरैबा मानसियानो दो थांबायना। बास जाबायसै दे इमि। बे आफायाबो बांद्राय फाल्थुलै मानसियानो बोरैबाथार। औहाय ने आबा। जुरि ओमफ्रायथ' आं नोंनो फन खालामनो नागिरखाबायमोन। बेहायनो नै माने सोराङा इदि जाबाय ओमफ्राय नोंसोरबो बोरैबा ग्रोब सफैबायना। आंथ' आरो हारसिं बोरै लांगौमोन देनाय बेथ' सिखारनोबो हालामोन मानसिया। बाखि आरो नोंसोर गोरोन्थि बुजिदोंबा बिदि जेबो नङा। माने जोंथ' रायलायबायसो थाखादोंमोन। मा जाबावनो आरो दायोसो सिरि मोनबा गवा बियो। मम दे न'निजों न'नि बेफोरबायदि बारा सानलायनांला आरो ना गाज्रिनो। माने आयंनाबो बेफोरबायदि माने मा बुंबावनो ना। बेनोथ' जाहैबाय आबा। आफायाबो आरो बिदिनोखासैबा माथो बुंबावनो लोंबाथाय हुस गैयोना मानसियानो।
जुदि अब्लाबो नोंसोर जोंखौ गाज्रि मोनबायबा आंखौ गाज्रि मोनबायबा आंखौ निमाहा होदो नाथाय जों बेफोरबायदि माने जेबो बिसो गाव माबा माबि बिदिनो बखिलाबायदों आरोना फेनानैसो आं रावजोंबो रायलायनो बाथ'दों इमि नों थांथ'दो थां प्लिज दे जाबायसैलै आयं बारा दावराव दावसि सानबाय थानांला गोसोआ बोरैबा जालायलाङोना नोंबो एसे खिन्थाहरनांगौमोन आरोना मानसिखौ बेफोरबायदि होननानै आं खिन्थाहरनो नागिरखाबायमोनहाय बाबु जोंदाव ओइ मा जोंनाव बेलाय आबाय आं एवना लाना फै थिनाया माबा आलुल' दङमोन ना आलुखौनो भाजि एवना लाबोबाय दे आङो नों आंनो आलु भाजिसो लाबोबाय सोर जानांगौ जाखो बे आलु भाजिखौबो सोर जागोन बेदर गैया ना गैया आलु भाजि लाबोबाय नों आंनो आलु भाजि लाबोबाय जोंदाव न'आवनो बाजाराव थांनाय जायाखैना आलुल'खामोन बेखौनो एवबाय ओमफ्राय नों फुङावनो मानो लोंनो जिरायनांगौ दे ओइ सिरिथा जानला मानला आंखौ बुजायनो फैदों नोङो सालि आंखौ बुजायनो थांदोब्रा नोंनि फंबाय मोजांनाव बिना लायदो फैसाया हरगोन ना बे ओमफ्रायथ' नोमा नोमफायालाय सरि नोमफायाथ' गैलाना नोंना सोरगोआवसो थांबाय आंना बिहावा जोंदाव आं नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखाबायना नों जायखौखि बुङा बुं माने आंखौ बुं आरोना नाथाय आंनि न'नि मानसिखौ मानो बुंबाय थायो बुरो आंजों उल्था उल्था बुङो बे बुरो साला बेनिफ्रायथ' बेदर फिसा बायनो जुदि फैसा गैया बोरै नागिर फैसाखौ आंनो जायखिया गोथाव ओंखाम ओंख्रि जानानै रेडि थानांगौ आरोना बेबायदि बुंथारबाय आरो नों जोंदाव आं बहानिफ्राय मोननो देनाय बहानिफ्राय गोथाव मोननो फैसायानो आखायाव बारा गैया आंजोंसो उल्था बुंबाय थाबावदोलाय बे सिरिथा एकदम चुप मा बुंदों आं चुप नों दिनै जोबोद गाज्रि जालांनो हमबाय दे जोंदाव आंथ' नोंखौ बिब्दि मालाबाबो सानाखैमोन बेखौलाय मा गोसोआलाय नोंखौलाय सोरथो आंजों फैनो थिनाब्रा सोरथो खारसन फैनो थिनदों ओजों न'आव थांफिनबा मा जायोमोन आं बुंखानायखौ मानोलाय बेफोरबायदि बुंबाय थाखो दे नों आलु भाजिया जायखिया लाखिदो नोंजों रायलायबालाय मा रायलायाबालाय मा दे आलु भाजि सोर जानांगौ जोंदाव बेफोर मा आखु जाखो नोंनियालाय लाब गैया इलिसिया लाब गैया दा मोनायाव ना खि नङाबा बेदर जानांगौ ना नङाबा बेदर मोनथिदो बेखार थागोन आं बेखार जोंदाव नों ओमफ्राय आंजों मानो मिलायनो हाला देनाय मानो सानफ्रोमबो रागा मानो बिब्दि रागा रायलायो ओमफ्रायथ' जोंनाव फैनानै आंनि आइजोंबो नांज्लायहोबाय नोङो आंनि आइया आंखौ बेसेबां अनोमोन आंथ' नांज्लायहोआखै नोंसो मानो बिब्दि खालामनाय आंखौ मानो नागारना फैनाय नोङो बिनिफ्रायथ' नों सिगांनिफ्रायनो मोजां खिन्थाखाबा आइया रागा जोंनाय नङामोन ना आरे बाव मा खोथालै बेलाय आयै माथो जालायखो ओमफ्रायनो नों नोमबाजिजों लोगो हमनो थांबाय थायो नों दा जेराव दङ बेहाय आयै ओमफ्राय माथो जाखो माथो जाखो बेलाय मानो थांनांगौ नों आं बादा होसेयावबो बेखौ लोगो हमैनो लोगो जाहैनो नोंहा मा दरखार जाखादों आयै माबा बाजैया गाज्रि नङाथ' रायलायनाय मानाय गासैबो मोजांजोबना नोंलाय मानोथो गाज्रि मोनबाय थानांगौ जाखो बाजैखौ ओइ बेथि होनबानो जाया दे खायफा गावनि आसलि महरखौ दानो दिन्थिया उनावसो दिन्थिगोन आरो बिनि आखलखौथ' आं हमनोनो हाखाबाय खानदान मोनथिया जाथि खुरमा मोनथिया बिमा बिफाखौ सोंबा बेखौबो खिन्थाया बोरै जानोसै आरो दाथ' मोनथिहैबा जोंनाव फैयामोननो फिसाजोखौ उमुगयाव थांबाय उमुग ओरैबायदि होननानै मोनथिबा आं मोजां मोनाखैहाय आरो बेखायनो आंथ' बिहामजो गनायखाथाराखै दाबो आयै नों रागा जोंबाय थाबा मा जाबावनो देनाय आदायाथ' मालाय हाबायानो जाखाबायना दाथ' नों बुंनानैल' जेबो जालाना मिथियाहाय आङो आरो नोंबो थांनायफ्रा बन्द' खालाम बारा मिलिजुलि थानाङा बेजों बोरै संसार जायो नायथारनि आंबो ओमफ्राय नोंहालाय बहाथो थांनो ओंखारलायखो माबा आयै दिनै ना आंनि सासे लोगोनि बार्थडे दंनो बेहाय बियो बाहेरायाव थांनानै माने गावनि बार्थडे पार्टिनि माबा एसे एनै जोंनो पार्टि होनो नागिरदों बेखायनो बेयावनो दसे थांनो नागिरदोंमोन आङो बार्थडे पार्टि सिख्ला गोजाना सेंग्राबो फैगोनसै लोगोफ्रालाय जुदि सेंग्रा सिख्ला जमा पार्टि खालामबा आं हगारहराहाय बिदिथ' नङा आयै बावलाय आरो जोंलाय सिख्ला गोजासो दा होमबाबो दानि बे पार्टि माबानाय मानाय बार्थडे पार्टि माथि आं बेफोरखौ बारा थिग मोनलाय लाङा नोंनाबो दा थांनानै लोगोआबा मोजां ना गाज्रि आयै दैमुसो दा ओमफ्राय टाउनावसो नालाय बिसिना नङा बेखायनो जों लोगो गोजानो पार्टि होनो नागिरदों आरो एसेनो सेलेब्रेसन
थांनानै आरो मोनाबोनो मोना दै हर थ'नानै बिदि फैनो मोना थाब थां आरो थाब फै लोगोफ्रा जायखि गोबावानो थानो साना अब्लाबो लाखिबाबो थानाङा जागोन दे आयै आं बिदि बेरायलाबायनाय मानाय बेफोरखौ एकदम साबजानाय मोनथारा ओहो आयै दानि जुगाव माने जों दानो बेरायखायाबा देनां मा बुरिबा बेरायनोसै आरो संसार जाबा होमबाबोथ' ना वावलाय आरो अखा हादों बोथोरा गाज्रि बेहाय जानला मानलानो बहा थांनो ओंखारो बे गथ' सासेयाबो लोगोफोरजों थांनो होननायखौनो बिहा बोरैबा जालायबाय नायलाय दे आं बेखौनो खोन्थादों नोंनो आंखि खिन्थालासे थाङो ओमफ्राय दे होमबालाय हा ओमफ्राय आंनाव हले फैसा गैया दै फैसा बियोबा जागोन दे आयै खेबसे सानबावदे आदा आरो बाजैखौ गाज्रि मोनबाय थानांला दे बेफोरनि खोथाखौ आं साननो दंखायो नोंहा बारा टेनसन लानांगौ गैया जि साननांगौ जि खालामनांगौ आं खालामगोन बे सासे फिसालानि थाखाय आं बे सासे बिहामजोनि थाखाय गाबाखैहाय फिसालायाबो मोजां खालामनो थिनबा माबा उल्था फुल्था खामानि मावोबालाय मा बुंनोसै आरोलाय होमबाबो आयै दे जाबायसै बारा सानबाय थानांला थाब फै बेथि खिन्थु थाब फै थांनानै सोरां बारां थां सोरां बारां फै जागोन दे खायसे दानि गथ'फ्रा माथो बुंबावनो बेरायनायफोरखौ मोजां मोनो दखानफ्राव रेस्टुरेन्टफ्राव माबा माबि जानाय जानाय लोंनाय न'नि ओंखामफोरानो गोथाव हाबाब बाहेरानि जानायफोरखौल' मोजां मोनसोयो बे बार्थडे पार्टि ना मा बेलाय गोदो खनसे बार्थडे माबा जोनोम जानायावनो जाबायमोन आरो बेखौलाय मानो डाबल मा जेब्लायबो बोसोरफ्रामबो मानिनायसै बेलाय खायसे ना नों बेफोरखौ मोनथियालै आयै थाथ'दो आंबा खालामगौसोमोन आंनि बार्थडेखौ सेलेब्रेसन नाथाय जोंना जाजोबैखायसो दा बाव आरो बेफोरखौ माबानानै फैसा गारबाय थानोसै जोंफोरालाय थाइसे थाइनैखौनो बोरै मोनगोन बोरै मोना जायो आरो बिदि सेलेब्रेसन जाहोनाय लोंहोनाय हाबाब जायाहाय जोंना बेफोरबायदि गोदोनि मानसि आयाबो माथो बुंबावनो बेजों रायलायजायाहाय